ओइ फान्थाफोर बै सानै फैबाय थानाय सेंग्राखौ सिनायोना नोंसोरो? बस नोंथाङालाय मा रं डायलग होबाय थायोब्रा? मा खिबुनि रं डायलग जाखो? जायालै बसजोंबो बे जायगायावनो जों मैयासो फैथारदों बिसोरखौलाय जों बोरै सिनायनांगौ जाखो? नों बे जायगायाव जायखौ सिनायो जोंबो बेखौसो सिनायो बिसोरखौ सिनायालै जोङो। बेसोरखौ आं सिनाय बुंबालाय? बिदिबालाय जोंबो सिनायगोन आरो। साला बुरबक मानोथो सिनाया बुंनाय? मा जेरैबो डायलग जायोब्रा बिदिजोंलाय। वाइ टेबगां मा फुसफासलै? बै सानै सेंग्राखौ लिंनायलाय थां गोख्रै। फुंनि मोनजाखायाखैलै सोलाबा। ओइ संख्रै नोंनो लेंनालाय थां आं सोलाबालाय। मा सेव साइफ मानसिलै बेलाय? मोनजागोनब्रा र'। सानजौफुनि 12टायाव फुंनि बोथिसे, मोनानि 10टायाव सानजौफुनि बोथिसे, गासै लगाय मोन्देर बोथिब्रै। मानसिखौल' लेंनालाय नों माखौ टेनसन लादो नोंलाय? होद जायालै नोंजों। वै गब्लं थांलै नोंनो लिंहैदो। थां बाबु थां। आंखो जाम्बा बायदि मोनदों। होद थाङालां गाव लिंहै। मा मानसिफोरालाय गासिबो थेरा गोजाब्रा। वाइ संख्रै थांलै नोंनो लिंहैदो। बारुरुनो गावबा थाङा खालि आंखौल' थिनखेबाय थायो। मोनजागोन नोंसोर बिदि मोनजागोन आंनि सायाव। ओइ बस लाना फैबाय आं। ओइ फान्थाफोर सरि ओइ सेंग्राफोर नोंसोरनाव लाइटार दं? लाइटार मा लाइटार? हे मा बे जायगानि सेंग्रालै बिसोरलाय लाइटार मिन्थिलायि। दिस्लाय दङ ना? मा दिस्लाय? मानसिफोरालाय बहानि जाखोब्रा? सलाय दं नोंसोरनाव? सलाय मा सलाय? है साला आंखौ रागासो फोजोंबाय नामा नोंसोरलाय? सलाय दं सलाय। दानिया बुंदो दंना गैया? गुबै बर' रावजों बुं मिन्थियाबा सोंनानै ला। गुबै बर' रावाव बुङो सलायखौ जोंफ्रुद। बेफोरबायदिनि थाखायनो दिनै जोंनि बर' सुबुंफोरा सलायखौ जोंफ्रुद होननो लाजिनाय मोनसै। जाहोना मा? बेफोरखौ नोंसोर बायदिया साननांगौ। ओइ नों बांद्राय बुंबाय। लगाय सिगारेट सोबबा देहानो खहा जायो नों बेखौ मिथिया नामा? आंखौ फोरोंफैदों नोंसोरो? बें सालाफोरखौ आंनि गुबै सिनायथिखौ होनि। जोंनि सिनायथि लानो जेबो गोनांथि गैया। गोनांथि दं नों। जोंनो लामा हगारनो थाखाय गोख्रै लामायाव हगार। लामा हगारनो? नैबेनि मुङा जेरै जेंसि। दा नोंसोरनि लामायावबो दंसै जेरै बे जेंसि। थांदो हायोबा बोखारना। आइदि सोर सैमा बेलाय? आंखौसो बिलिरबाय माथो। बिलिरदों जागौलै सोबाय लानानै। वाइ टेबगां चुप। आदा बिनि गोदान फैलायखो बेलाय? होद ओरै फै उनग्लिनांगौ बिसोरखौ। वाइ टेबगां जाथ्रायग्रो नोङो। ओइ नोंथां थांदो। वाइ गेमखौ फिनिश खालामालासिनो बहा थांनो नागिरदों? गेमा फिनिश खालाम बेनिफ्राय गावबागाव लामाजों थां। The real game is begins now.
मानो फैदोंमोन नोंसोरो? आदा जों गासिबो बाथ्राखौनो लाइमोन होननाय सासे सिख्लानिफ्राय मिथिजोब्बाय। बे जोंनियाव सानसे थांदोंमोन। आयं बे बिमान बिबथैमोननि न'खर ना? औ बेनो आरो आंनो बिमाननि बिबथै। आयं नोंसिनाव बिमान फैदों होननाय खोनादोंमोन, दङ ना आयं? औ फैदोंमोन नाथाय बिनानावनि मुङा लाइमोन नामा? औ आदा आंनि मुङा लाइमोन। बिमाना थांनायनि सिगां नोंनि बाथ्राखौनो बुंलांदोंमोन। मा? अब्ला बिमाना नोंसिनाव गैला नामा? फै फिसा सिगां जिरायग्रो, बेनि उनाव सावरायगोन। जिराय फिसा। अब्ला बिमाना गैमारा नामा आदा? ओहो बिनानाव गैया। थांनायनि सिगां बिमाना बुंलांदोंमोन लाइमोन होननाय सासे सिख्ला बे न'खराव सानसे फैगोन होननानै। अब्ला बियो नोंनि सिगाङाव बुंनो होदोंमोन आदानि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा हो होननानै। आं बेवहाय थाबाय थायोब्ला आदाया जोंखौ सानसे लांफैफिनगोन होननानै। आदानि गोरोन्थि? औ नोंसोरनि गावस्रा होनायखौथ' आदा जारिमिनासो खालामदों नङा होमबा? नङा आदा, नोंसिनि आदाया जेबो गोरोन्थि खामानि मावाखै। अब्ला बिमाना जोबोर गोरोन्थि बुजिबाय। गावनि आंगो बिदाखौनो दाय होनानै ओंखारबोबाय। मानो एसेबो सोंनानै नायासै बियो? आंहा दि मा जादोंमोन, नाथाय गावनि बिदाखौसो दाय फुनफ्लेना ओंखारबोबाय बियो। आंथ' जेबोखौनो बुजिना मोनाखिसै फिसाफोर, मा जालांनो हमखो? बिदिब्लाथ' बेयाव आदा जारिमिननि जेबो गोरोन्थि गैया। प्लिज आदामोन, नोंसोर आदा जारिमिनखौ बेयाव लाना फैथां, नङाब्ला बियो खैफोदाव गोग्लैनो हागौ। आं ओंखारबोनायनि थाखाय आदा अरा बेखौ गोरोन्थि खालामनो हागौ। नोंसोर बेखौ लायफिनदो आदामोन। आदा नों गावनि फंबाय बिनानावखौ एसेबां अनो, नाथाय नों मानो बे फंसे बाथ्राखौ खोन्थाना लानो हायासै? मान गंसे मन्दिर आरो नैबे नोंदानि गोसो। जाय बाथ्राखौ खिथायोमोनब्ला आं फंबाय बिनानावनि गोसोआव जिनिर बायदि सोनानै होनाय जागौमोन। बेखौ साननानै आं गासिबो बाथ्राखौनो लाखोमाजोबदोंमोन। नाथाय जाय बाथ्राखौ आं फंबाय बिनानावनि सिगाङाव फोरमान होनो हायासै, बिनि थाखायसो आं दिनै फंबाय बिनानावनि दायनिगिरि जाबाय। आं बुंदोंमोन आंनि जोबथा बाथ्राखौ खोनासंलां होननानै, नाथाय आं दिनै जेननांबाय फंबायमोन। आंगोफोरानो दिनै आंखौ फोथायासै। आदा नों जेनाखै, नों बिदि दाबुं। मान दिनै आं फंबाय बिनानावनि बेसेबांबा गोजानाव, बेखौ जेननाय बुङाब्ला आरो माखौथ' बुंबावगोन। अ सान आरो मान, बिनानाव बिलाइ आरो फंबाय बिमाना मोजाङै दङ ना? आदा बिनिफ्राय ओंखारलांनायनि उनावनो नोंखौ लायफिनगोन साननानै बिसोर जोंहानि न'निफ्राय बहाबा ओंखारलांबाय। दिनै जों बिसोरखौ रावबो मिथिया बहा थांखोथाय। आदा आदा बिलाइ बिमोन, नोंसोर आंनि जोबथा बाथ्राखौ खोनासंलांमारासै। आं दिनै अराय समनि थाखाय नोंसिनि दायनिगिरि जानानै थाबाय। बिलाइ बिनानाव, नोंबोथ' आंनाव जेबो बाथ्राखौनो सोङासै, जायनि थाखाय नों बिमानजों लोगोसे आंखौ गोरोन्थि मेगनजों नायनानै थांबाय। आदा बिलाइ बिनानावा थांनो गोसो गैथारामोन, नाथाय बिमाना बिखौ अख्रायैनो लाना थांबाय। फंबाय बिनानाव होननानै गावखौ सिनायनाय खालामबोबाय, नाथाय आं बेखौसो फोरोंनो रोङासै गावनि आंगो बिदाखौ माबोरै गनायनांगौ। बेनो आंनि अननायनि फिथाइया। बे नोंनि गोरोन्थि नङा आदा, गोरोन्थिया बेसो जाय नोंखौ गोरोन्थि बुजिदों। गोरोन्थिया बेसो जाय आंगोआनो नोंखौ नेवसिलांदों। जों नोंखौ लांनोसो फैदों आदा, नों जोंजों थांनांगोन। जायनि नोजोराव आं दिनै गोरोन्थि, जाय गोरोन्थियानो दिनै गावस्रालायनाय, बे गावस्रानायानो दिनै आंगोथिनि सिनायथि गोमालांनाय। अब्ला नोंसोरो आंखौ मा फोथायना लांनो फैखो फंबायमोन?
आं थांनो हानाय नङा फंबायमोन नोंसोर थांफिनदो बिदि नङा आदा गुबुननि थाखाय आंगो नङाब्लाबो जोंनि थाखाय आंगो गुबुननि थाखाय बिदा नङाब्लाबो नों जोंनि आंगो बिदा जों गनायो नोंहा जेबो गोरोन्थि गैया नों थांनांगोन आदा मोनफैबाय औ आदा मोनफैबाय बुं आदा मानो लेंहरदोंमोन जेंसि बिनानाव लाइमोना साननै जाबाय न'आव गैयैया नों मोनसे खामानि मावदो आं आंनि खामानिखौ दोनथ'नो हानाय नङा आंहा दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खामानि दंथारो बेनिखायनो लाइमोनखौ न'सिम लाबोनायनि बिबाना नोंनि आखायावनोसै खामानिखौ नाजावबाय होननानै सानना लादो आदा दा लाइमोना बहा दं माबाफोर गुमुर मोनदोंना आदा आंनि मिथिनायाव लाइमोना बिमान बिबथैमोननाव बिमानखौ नायग्रोनो थांदों जानो हागौ मानोना बिमान आरो बिनि बिनानावा बिदाखौ गारनानै बिबथैमोननाव थांना थाहैदों आं मिथिगौ लाइमोना बेयावनो दं आरो जोंनि गासै बाथ्राखौ लाइमोना मिथिजोबोबा बाथ्राया गाज्रि जागोन आं सिगाङावनो गासै बाथ्राखौ नोंनो फोरमायखाजोबदोंमोन जेरैखि जाया लाइमोनखौ लाबोथार बे सोमोन्दोखौ आं जाजानो लुगैया जागोन आदा आं जेरैखि जाया लाबोथारगोन लाइमोनखौ आं लाबोनो हायाबा साननानै लादो बे न'खराव आं फिन फैफिननाय नंला रथ' फिसाफोर नोंसोर थांथ'नो नांला ओइ नोंसोर मानो थाथ'बावखो थां जागोन आदा हर फिसा नों बिनानाव सासेखौ मानो बिदि खालामनो सानखो ओइ बोराय थांनानै थानो लुगैदोंबा आंनि फंसेबो हेंथा बाथ्रा दा बुं नों मा आंखौ बुथारनो बुथार आंखौ सासेल' फिसा हौवा होननानै अननानै फेदेरबोबाय नाथाय दिनै बिफाखौ धमकि होनो हानाय जाबाय नों आरो गावनि बिनानाव सासेखौनो मासे मैहुरनि महरसो खालामबाय नों लाजिनाय मोनासै नों उन्दैनिफ्राय बिफाया फेदेरबाय देरना बिफाखौनो सिनायनो रोङि जाबाय नों आं जा खामानि मावो बेयाव फंसेबो उल्था बाथ्रा दा बुंथे नों ओइ ओंखार आंनो एसेबां मानसि नाङा सासेल' फै ओइ गब्लं नों फै नोंसोरो दा आदाजों थांफादो उदां ओंखार बाहेराव दंना गैया न'आव सोरमोन मा नोंसोरो आरे गथ' मानसिफोरासो जोंनि सिनायखि नागिरबावदों नुफैया बोरो नुफैया गिबियाव नोंथांमोननि सिनायथि बेनि उनाव आंनि आफा ए चाला खामथाबो जानोसो लुगैदों नामाब्रा अर आंनि मुङा नोम्फाखौ नांगौ आंनो बोर नोम्फाया आफाजों मा खामानि दंमोन मिस्टार अर आरो सालाय नाम मेनसन्स खालामबावदो बियो आगुसुनिखौल' फोरोंबासो गम मोनगोन नोम्फाखौ नांगौ आंनो नोम्फाखौ बोर नोम्फाया बेखायनो आंबो सोंदों आफाजों मा खामानि दं नोम्फानाव रां दाबि आं रां अके जाबायथ' दानिया खोन्थादो नोम्फाया बहा खारखुमादों ना मादों जाम्बाफोर गासै बाथ्राखौ मिथिखांनायनि उनावबो खिथाबावो आफाया बहा दं जाम्बा नामा नोंसोर बै रावजों आं हिन्जावसानो फिबावगोन मिथिबाय मिटारा दावखोबाय आंना मिटारा ओइ सैमाफोर हमनालाय अमाखौ हाबानि फिसिना दोनैनि आं साला हिन्जावसानि फिसिग्रा नोंनि सानैखौ आंनि गदाय खालामगोन आं आरो मा लायाखै नोंसोरो हमै थां मेजेम बारायदो बियो मानसियालाय दंना गैमारामोनब्रा सेस साला थाव खरसा ओरैनो थांबाय ओरैनो बेगाराव थावासो लिटार 4 गाहाम संगारबाय
थावनि फैसाखौ जौ लोङैबाबो देहाया एसे सुख मोनगोन है साला लाइमोन ओ लाइमोन लाइमोन बाहेरायाव ओंखारबो आदा लाइमोन थौ जोंजों अ नोंसोरसो माथो ओइ बिसोर माबोरै मोनफैखो बस बिनो खोमालै बिदाया ओइ जारिमिन नों दिनै जोंनि खामानियाव हेंथा होनो दासान दिनै जोंखौ रावबो हमथानो हाया जुदि आं हेंथा होयो नैबे जेंसिया जेब्लायबो एखे रोखोमै थाया आरो नोंबो गोसोआव लाखि नैबे जारिमिनाबो माब्लाबाबो महर सोलाया मिथिबाय नोंसोरनो मा नांगौ फिसाफोर आंथ' जेबोखौनो बुजियाखिसै मानो फैदोंमोन नोंसोर फिसाफोर बुजिगोन दसे उनावनो बुजिगोन लाइमोन जों नोंखौ आखायाव हमना बोना लांनांगौ ना नों गावनो हारसिं फैगोन डिसिसना नोंनिसै आं थाङा आदा नोंसोर बुथारनोबा आंखौ बेयावनो बुथारना गालां अब्लाबो आं न'आव थांला लाइमोन आं गोसो जाना नोंखौ लांनो फैयाखै आदावरासो नोंखौ मिथिगौ आं गासैखौबो मिथिखागौ बे खामानिनि गुदिया नों नङा आदावरासो नोंबो आदाजों बोजाबाय नङासै मालायनि मोजां मोनलायनायखौ बोखारना होना मा मोनगोन नोंसोर दिनैनिफ्राय ना आंनि बिदा ना आं बिनि बिनानाव बिजों आंहा जेबो सोमोन्दो गैला नोंसोर दा थांफिननो हासिगौ लाइमोन बेयाव मोनसे गोथौ जारिमिन दं नों बेखौ मिन्थिनो दा लुबै दोन नोंसिनि गोथौ जारिमिना सान आरो मान आं मिथिगौ नोंसोर आंखौ गावनि आंगो बिदा बायदि सानो बेनिखायनो आं नोंसिनाव फंसे बाथ्रा सोंगोन थारखौ बुं नाथाय नंखायखौ दा बुं मान नों बुंलाय नोंहा सोरबा मोजां मोननाय दङ ना औ दं आदा आं बिनो गोथौ रादायबो होखाबाय नों बुंनाय सान नोंहा सोरबा मोजां मोननाय दङ ना गैया आदा लाइमोन नों दिनै नोंनि गोसोखौ सोलायना लाफिननांगोन दिनै आं नोंनि असे बिदा नङाब्लाबो आं फंसे बाथ्रा बुंगोन नों बिमानखौ मोजां मोनोमोन गोसो गोथारै आंहा बेयाव जेबो हेंथा गैयामोन नाथाय दिनै बिमाना बहा दङ रावबो थार गुमुरखौ मिथिया बिमान ओंखारलांनायाव आंहा एसेबां दुखु गैयामोन नाथाय दुखुआ बिसो बिमाना गावजों लोगोसे आंनि आंगो बिनानावखौबो सेनानै लांबाय बेनो आंनि गोमोरखौ हायै दुखु जानानै थालांबाय मिथिगौ ना आं मानो बिदि बुंदों मानोना बिमाना आंनि असे फंबाय नङामोन बिमाना खांजानायसोमोन मा बिमाना खांजानायसोमोन बिमाना खांजानाय मा औ फिसाफोर बिमाना खांजानायसोमोन बे बाथ्राखौ नों दा जारिमिना आंखौ रावनोबो खोन्थानो होआखैमोन आरो नोंसोरनोबो गावखौ नेवसिजानो गिनानै लाइमोन बेनिखायनो आं नोंखौ फंसे बाथ्रा रिकुवेस्ट खालामगोन प्लिज लाइमोन बिमानखौ नों दिनैनिफ्राय बावगारदो बिनि सोलायै आं आंनि नैथि फंबाय सानखौ नोंनो गथायगोन बुं नों गनायना लागोन ना बे माब्लाबाबो जानो हाया जों लाइमोनखौ लांथारगोन अ जायाथ' आरो जों लाइमोनखौ लांखागोन ना माथो लांखानांगौ गालांजायाथ' बिदि आदा आंहा जेरैबो लामा आन्दायजानांबाय आंगो होनना सानदोंमोन जायखौ दिनै आं बेखौनो मोननो हालाबा आं आरो न'आव थांफिननो गोसो गैला आदा नों जा खालामो आं बेखौनो आंगो होननानै गनायना लानोसै वै लाइमोन नों जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय है सोरथा नोंबोथ' लाइमोननि बिदा सोमोन्दोनिनो बेनिखायनो आं नोंनि सिगाङाव बुंखाबाय सान आरो लाइमोननि रिं मिरिसा दा बावैनो जागोन बेनिखायनो बै सानखालि नोंबो बिदा महरै बे न'खराव फै वै लाइमोन फै गोख्रै ओइ सोरखौ लांना आवगायदों बियो दिनैनिफ्राय आंनिसो बेवाइ दिनैनिफ्राय नोंसोरो जानला मोनला खालामदा सान बेवाइखौ लांनायनि सिगां जारिमिनखौ आखाइ होनानै देखायग्रो दे देखाय नों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय जारिमिन बिनि फिननायखौ नों सानसे मोनफिनगोन आं बेयाव सानसे फैफिनगोन नाथाय बे महराव नङा गुबुन महरावसो आं बेयाव सानसे फैफिनगोन नाथाय लाइमोनखौ लांनो थाखाय नङा नोंखौ सोरगोआव दैथायहरनो थाखायसो लेट्स गो
Audio.